गिबियावनो नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै जोङो 30 नं गरेस्वरनि जानानै गासैबो रायजो राजाफ्रा माने इउपिपिएल दोलोआव लोब लोब ओंखारबोदों। मानो होनबा जों दिनै माने 17 बोसोराव जि सरकार खालामदोंमोन बिपिएफ दोलोआ, बे समाव जोंहा माने गोबां जाथायजों जों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। बायदिसिना माने दानलाय सुलाय बुदलाय खुदलाय न' सावलायनाय, मोनसे हारिजों बुज्लायनाय, बेफोरबायदि बायदिसिना जाथायजों जोंहा मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। बेवहाय जोंहा गासैबो बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा गोबां माने असुबिदा जादोंमोन बा गोबां बायदिसिना जाथायजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। बेनिफ्राय दा जोंहा माने बे 2020 सनाव जिथियानोखि जोंना बिटिआर सरकार फैबाय, प्रमद बर' सारा सरकार खालामबाय, बे समनिफ्रायनो जोंहा मोनसे माने खान्थि बा गोरोबथाया फैदों। जोंहा बे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो गासैबो जोंनि गेजेराव जि माने जाथाय जादोंमोन बा जों बायदिसिना मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन, बेफोरनिफ्राय जों माने रेहाय मोननाय बायदि रेहाय मोनदों। माने बुदलाय खुदलायफ्रा गैया जालांदों। गासैबो मोजाङैनो 26टा जनजाति आरो 32 लाख माने जनसाधारन गासैबो रायजोजों एखे लोगोनो मोजाङै जोङो रायजोखौ खुंलांनो हादों। जोंनि गथ' गथायफ्रा मोजाङै स्कुलाव थांनो हादों। बेफार बानिज्यफ्रा मोजां जानो हादों। बन्द'फ्रा गैया जादों। माने बन्द' गैया माने जोंहा गासैबो बिथिङाव आवगायलांनाय, माने दखानिफ्राबो मोजां जादों, गथ' गथाया मोजां स्कुलाव थांनो हादों। आरो दखानदारि मोजां खालामनाय माने जोंहा न'खरनि गासैबो जे खामायग्रा बिथांमोननि थाखाय सुबिदा जादों। फिसा फिला दखान होनाय, गारि सालायनाय बा मैगं बेफार खालामनानै जानाय, ना फाननानै जानाय, बेफोरबायदि माने गासैबो मोजाङै सोलिलांनो हादों। बेफोर सोलिलांनाय माने जोंहा न'खराव मोजां सुला जलायदों। मोजां सुला जुलिनाय माने न'खराव जों गथ' गथायखौ बोथिसे मोजां ओंखाम जाहोनो हादों। आरो बोथिसे मोजां ओंखाम जाहोनो हानाय माने जोंनि गथ' गथाया मोजां माने जों जिउ दैदेनलांनो हानाय बे। नोंथांमोननि जितु इउपिपिएल सरकारा आइजोफोरनि थाखाय मा खामानि मावदों? आइजोफोरनि थाखाय बुंनो थाङोब्ला गिबियावनो आं बेखौनो बुंनो सानदों, प्रमद बर' सार बिथाङा जों आइजो माहारिनो 33% पावारखौ बिथाङा होदों। बेहाय जोंहा सोरबा जुदि आइजोफ्रा बेफार बानिज्य खालामनानै जादोंब्ला, गावनि आथिङाव गाव गसंनानै थानाय दङब्ला, फिसा फिला जुदि मैखुननि आबाद खालामनाय, बोरमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, हांसो फिसिनाय, अमा फिसिनाय, बेफोरबायदिनि बिथिङाव सारा खोब मोजां माने गोसो होदों। आरो माइनाव सोरां बिथांखि, जायखौ जोङो 25,000 आत्मा सहाय गट बा सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जादों। बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जरियेदों माने गासैबो जोंनि आइजो माहारिया फिसा फिला बेब'खाय खालामनानै जाहाथे गावसोरनि गामियाव बा गावनि न'खराव फिसा फिला माबा मोनसे असुबिदा जानायखौ जाहाथे जों माने सुस्रांनो हायो, बा फिसा फिला जेंनानिफ्राय जों आवगायलांनो हायो बा हेफाजाब मोनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बेखौ माने सारा मोजाङै गोसोनाय बेफोरबायदि अनसुंथाइखौ हरनाय जादों। आरो आइजोफोरनि थाखाय बिखेख आरो मा हाबाफारि लाबोदों नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुप आरो जौगानाय बिथिंनिफ्राय? जौगानायनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला दा जोंहा आइजोफोरनि थाखाय जों जायफोरा सिलाइ मेसिन खालामनानै जानो गोसो दं, बिथांमोना सिलाइ मेसिन खालामनानै जानो हागोन। बेनिफ्राय आं दा दहायबो बुंलांबाय, मैखुन, जायखौ जोङो मैखुनाथ' आजिखालि बयबो मिथिगौ, से फवायावनो माने 500-600 बेबायदि 50-60 बेफोरबायदि दाम। गतिके बेफोरबो आइजो माहारिनि थाखाय मोनसे मोजां मोनसे लामा। बेनिफ्राय हेन्दलुम टेक्सटाइल माने सि दानानै फाननाय, आर'नाइ दानाय बा गासैबो हारिनि थाखाय जि दानानै फाननाय, बेफोरबायदि अनसुंथाइखौ सारा बा बेफोरबायदि स्किमखौ सारा माने हमनानै होनाय जादों। आरो थांनाय 17 बोसोर आरो 5 बोसोरनि बेलायाव नोंथाङा बुंनो सानो थांनाय 17 बोसोराव आइजोफोरनि थाखाय बिपिएफ सरकार जेबो मावाखै नामा? थांनाय 17 बोसोरावथ' जों आगोलावथ' जों बुंनो थाङोब्ला जों माने राजनितिकआव जेबो लोब्बा गैयामोन। नाथाय जों जिहेतु बिटिसिनिनो बासिन्दा, जों बिटिसियावनो थांनानै दंमोन। बे हिसाबै जों माने आइजोफोरनि थाखाय जों जेबो बेफोरबायदि अनसुंथाइ हरनाय नुवाखैमोन। बिथांमोना माने गुलाय गुजाय बायदिसिना माने सेंग्रा गथ'फोरखौ जौ सेरेब लोंहोनानै बा बायदिसिना लामाथिं बिथांमोना लांनानै माने गुलाय गुजाय खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। दा आइजो माहारिनिफोरनि थाखाय जों बेफोरबायदि माने जेबो नुवाखैमोन। दायो जिहेतु
जों इउपिपिएल दोलोआ आइजो माहारिया मानि थाखाय ओंखारबोदों माने सेथि खोथायाव आं बेखौनो बुंनो जादों सानदों जों आइजो माहारिया सानफ्रोमबो जों सान्तिखौ लुबैयो जों गावनि न'खरखौ बा गावनि संसारखौ जों बिमा बिफाया जुदि मोजाङै मोजां लाखिनो हायोब्लासो बा मोजां गोरोबनानै जों संसारखौ दैदेनलांनो हायोब्लासो जोंनि न'खरा मोजां जागोन आरो जोंनि न'खराव मोजां जाब्लासो जों गावनि गथ' गथायखौ जों आवगायलांनायनि बिथिङाव जों माने लांनो हागोन थिग बेबायदिनो समाजा मोजां जायोब्लासो बा जाय लिडारा समाजनि थाखाय गथ' गथायनि थाखाय सोलोंथाइनि थाखाय माने मोजां थांखि लादों बेफोरबायदिखौ जों नुहुरनानै जों दिनै लोब लोब ओंखारबोदों आरो 30 नं समस्ति गरेस्वर समस्ति बेहाय जोंहा माने गासैबो रायजो राजायानो प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै गासैबो माने बायदिसिना गासैबो हारिनि मानसिफ्रानो लोब लोब फैनानै माने हेफाजाब होफैदों फैबाय थानाय जि 22 तारिखआव जोंहा जि माने बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों इउपिपिएल दोलोआ मोजाङै माने भट मोननानै जोंहा देरहाखानायनि लामायावनो दंखायो जों गासैबो आरो खेबसेबाव रायजो राजाफ्रा गासैबो जोंजों खौसे जानानै जोंनि इउपिपिएल दोलोआव बा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आरो खेबसेबाव जोंनि 30 नं गरेस्वर समस्तिनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारिनो भट होनानै जै खालामनानै आरो खेबसेबाव प्रमद बर' सार बिथांखौ जाहाथे जोंनि बिटिआरखौ सालायनायाव हेफाजाब होयो आं गासैबो बिटिआर बाखिनि जानानै रायजो राजानिसिम आं गुरैयै माने खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।